अमा बेदरखौ भाजि खालामनानै मेजेमखौ एवहरनो मोननांगौ माने जि गोथाव नांखागौमोन ना थाया खम जाबाय आरो माहाय दोनजाबायना खैबारसो नुखो कमेन्ट खालामलायदों आं बुदि दायोहालागै लेस्रा सबाय हाया बेयाव जिबौ दाखालिसो माने इसानाव लोगो नांनाव इयाव माबाबाय आरो ना नेबाय थादों लोगोफोर गैया फायजानो रोङाखै जेबो गैयाबाबो नायलांबाय थादो Hello everyone, welcome back to my channel. Good morning. Todo awan sih ini video kan ngamba. Celo. Betting zai hagasine. Ma ada? Thaso. Hah? Thaso. Ma Thaso? Kurkuri. Kurkuri. Spiral potato kham namai ding nama bika. Hah? Mada spiral an nama bila. Madeng songgan. Jebugya. Hah? Jebugya. Jebugya. Oरैनो थायो दिना papa रुगोन ना रुयाब्रा रुइदों दा दाखालि आथा जानायालाय बिनोमोन दै खम होनाया आथा नङा दै खमनो होनो माने उनावहा दै होनानै माबाफिननायानो आथा जानायालाय बुस्थुआनो आथा जालां दै लावलावबाबो आथा जालांगोनदां लास्टावहा जानानै जोब्बाला रोसिया जोब्बाला दिनैनि भिउ लोगोफोर नै एखेबारे बियो जि बयनिसा सिरि नांफैदों दायो बादाव आंलायलायबाय ना खायलें जालायलायनाय सिरि फैदों आरो आयै संसै दायो बेखौ नै मा खालामनांगौ आं आंखौ थास' सुनो होदों लोगोफोरनो बानलु देना लासिगोन आरो ना बेयाव आङो बेखौ माबाना लाहैनो सुना लाहैनो दिनै माने फुङाव ओंखाम सङासै आरो ना बाबाया जालाङासै ना बेखायनो ओंखायनो आंहाबो दिनै चान्स मोनबाय आरो बनायनायखौ लानो थाखाय बरियाहै जेबो गैयाबाबो नायलांबाय थादो थाब देरदोलै थाब देरदो न'खाय इसोरखो ओंखारबाय थाब देर मोनजायाखै बिराद गोबाव जाबाय इदि हमख्रबजोबनो हानाय मोनबा ना नेबाय थादों लोगोफोर गैया फायजानो रोङाखै ओरैनो बुधबार बृहस्पतिबार शुक्रबार बिदिनो सानथामथ' हायबाय लागातार हायबाय ओमफ्राय ओमफ्राय दिनै गैया आरो जोंथ' दिना माने नाङा बे दिना हायगोन ओमफ्राय जोंथ' दिना नांगौ बे दिना गैया लाब गैया ओमफ्राय बिथिं हरबाय सामब्रामाबो नै खामबाय ओमफ्राय थिं हरना होबाय फानलु खामबायानो ने आंनियाव जि मानदो दायो बाहेरथिं माबा थांनाया माबा मोनसे माबाफ्लांबाय गाफ्लांबाय हो बेदरासो बिदि गाबा थास'आबो गाबबाय माहायबाबो ना जादसोलै बांग्रि हायै खालायदों माथो बा आं सोबना होनांगौ मा होनो संख्रि एवबाय थाना बेसे हो माथो मा एवबाय थानो बेफोरबायसा मैगंखौलाय ना बेफोरबायसा मैगंखौनो मोननो थाङा होनदो
Nggak, baru dengan saya. Nggak. Nggak kaget dengan saya yang tadi, nggak bisa ikut nanti. Ini aku udah baca sih. Hasil membacasin malah na. Oke. Lesra saja. Oke, ting lesra. Bahasa Hunggar lesra ke. Nah? Gendra nih kan ya. Biskut. Saya zazuba bina zazuba bika biskut ke. Nanti beda jangan nih ha. Untuk nanti baby ho. Porkan sih deh. Porkan mana? Ini. Mana ini? Hah? Mana ini? Di mana ya? Dah mana video nih? Upload ke kamera. Berapa? Mana? Mana baik? Nanti alu bahasa bahasa. Sana ini le, singkrianan mana ke? Hah? Nung sana ini mana nung sana? Hai. Saya lesra saya sih. Saya deh. Jibu Gwthao nih logo per. Ekken oke ini. Jibu Gwthao deh na? Hah? Same to same nih na? Sina mabra logoफोर इखो मोनहाबा ha? Salah. बै साहिदायाव जहैनो लुगैयो आरोना किन्तु जहैनो हाया बेयाव जिबौ दाखालिसो माने इसानाव लोगो नांनायाव इयाव माबाबाय आरो जिबौ फिथिगम मोनसे दङमोन फुथारबाय गैला लावबाय बियो जिबौआ सुमाला होखांबाय लोगोफोर नै ओमफ्राय बिदिनो जानहरबाय ओमफ्राय बेलाय मोनबायदां नायलाय सिब्रा खनसे देलाय माखौ हाय बेलाय गोदौगासिनो दा हा गोदौगासिनो नै लोगोफोर जि थाब थाब खोबना होखायोब्रा मानसिया आयौ गरमाव दिनै बेसे गरम नंबावासो माय खमबावसो दिनै बिथिं सान्दुङा माहाय जों नै लोगोफोर बेथिंजाय माबा दांबुदि खैबारसो नुखो कमेन्ट खालामलाय दांबुदि दायोहालागि लेस्रा सबाय फिथाइखो जाहोनाव मैगं संनाय माने मैगंखो सानाय नायदो दाखालिनिया भिडिअ'आनो नङामोन आरोना एकदमबारे आथा आथा पुरा आथा सिथाबजोबनायसोमोन आथा खम जाबाय नै आथाया खम जाबाय आरो माहाय दोनजाबायना दोनजाबायना रुइबाय बेबो मोनबाय बेखौ जानो थाखाय माबा मोननांगौमोन आरोना मानो मोनलायो ना नङा अमा बेदर अमा बेदरखौ भाजि खालामनानै मेजेमखौ एवहरनो मोननांगौमोन जि गोथाव नांखागौमोन ना आनजाद गोथाव मोनजागौमोन आरो इयावबो मोदोमखौ लेस्रायावबो मोदोमखौ मोननै मोनथामसो हरना होनांगौमोन नायदो आरो होमबानिया ना आलु भाजियाव गोथाव जायो आलु भाजियावबो गोथाव जायो दा नाय गोथाव गोथाव नांबाय नङा दां गोथाव दे खांसिगोन आरोना लोगोफोर इखो संख्रि गासिबो जाजोब्बाय खांसिगोन बेखो थ' थेंक इउ दिनैनि भिडिअ'आ बेसेनोमोन टाटा बाय बाय